जोङो गुजरातआव दङ। दा जोंहा जारला जादों। मानि थाखाय जारला जादों होनबा जों बाहेरायाव ओंखारनो हाया, जोङो मा बाजारफ्रावबो बेरायहैनो हाया। ससे थांबानो जोंखौ बुयो, सैमा बायदि खालामो। दा बेनि थाखाय जों भिडिअ खालामदों। अननानै जोंनो आसाम सरकारफ्रा माबा मोनसे सुबिदा होगोन होननानै जों बे भिडिअ खालामनाय जादों। दा जोंहा गथ' गथाय दं बिरादनो, फेमिलिफोरबो दङ, सेंग्रा फरायफुनाय मानसिफोरबो दंमोन। जों दा बिसोरनो अनसुंथाइ होनो हायाखिसै। जोंनि कन्ट्रेक्टराव जों मावदों, जोंनो नांगौबायदि जों सुबिदा मोनाखिसै। दा बेनि थाखायनो जों बे भिडिअखौ बानायनाय जादों। अननानै आसाम सरकारफ्रा जोंनो मदद मोनो होयो होननानै जों बे भिडिअखौ बानायनाय जादों। अननानै जोंखौ एसे हेल्प खालामदो। आंनि बुंनांगौ बेनोसै। जोंहा जानाय लोंनायनि एसे प्रब्लेम, थाखा फैसानि एसे प्रब्लेम, न'खरफ्रावबो जोंहा नांगौमानि नांगौखिनि जोंहा गैया। बेनि थाखाय जों बिदेशआव फैनांदों। दा बे बिदेशआव फैनायनि जाहोना जाबाय जों दा भुगिफैनानै दं। बिदेशआव फैनानैबाबो जों आगोल एसे एनै खामायनानै हरदोंमोन। दा बेफोरबो फैसाफ्रा जोंना हरनायखिनिया जोंना बाहायनानै जाजोबनाय जायो। फिसाफोर दङ, फेमिलि बिमा बिफाफोरबो दङ हिसाबै जों फैसाखौ मान्थलि मान्थलि मोनब्ला जों हरो। दा जोंनाव आखायाव थाइसे फैसा गैया। दा बेनि थाखाय आसाम सरकारनाव जोङो बे भिडिअखौ मेसेज हिसाबै हरनाय जादों। दे सोरबा बुंबावदो। बुंनो दे। गुजरातआवथ' जोंनि डिस्ट्रिक्टआ क'क्राझारनि होनदो, गामिया जोङो ओरैबायदि डाइरेक्ट कुसुगाव एरियानिल' होनना बुङो। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कुसुगाव गामि, कुसुगाव एरियानि। जोङो दा गुजरातआव दंफैयो। दा कम्पानिफ्राबो बन्द' जाजोब्बाय। दा जोंहा जेनिबो उफाय गैला मावनानै जानो थाखाय। फिसा फिसौफोरनोबो गाननाय जोमनायबो होनो हाला, जानाय लोंनायबो होनो हाला। लामा ससे थांबानो जोंखौ पुलिस आर्मिफ्रा बुयो आरो होसोयो। माइरं दैरंनि थाखायबो जोंहा दखान बन्द', गासिबो बन्द' जाजोब्बाय। लामा ससेखौनो थाबायनो हायै बायदि जाबाय आरो जोंहा दा गांनाय उखैनाय जोंहा जेनिबो जानाय लोंनायनि थाखाय आंखाल जाबाय। बेनिखायनो अनोबा जोंखौ आसाम सरकारा जोंखौ अनोबा एसे मदद खालामनो लुबैदों। आरो दा जोंहा गामिफ्राव थांनोबो गारि मथर गासिबो बन्द' जाजोब्बाय आरो जोंनि आखाइफ्रावबो थाइसे थाइनै फैसाबो गैला। जाखिनि दङ बेबो बन्द'निफ्रायनो जों बाहायनानै जाजोब्बाय। माइरं थाइरं गासिबो बिदिनो बायबाय। आरो दा जोंखौ कम्पानि बालाफ्राबो जोंनो थाखा थाइसे होआ आरो जोंखौ दा कम्पानिनि कन्ट्रेक्टफ्राबो जोंनो जानो थाखाय मोनसेबो सहाय होआ। बेनि थाखायनो बिथांमोनखौ खावलायनाय जादों, अनोबा जोंखौ आसाम सरकारा राहा होनो। मानसि संखियाफोरखौ खिथादो, मानसिया खयजन दङ? जोङो मानसिफ्रा जोङो 45 जन दं, माने 45 जन। जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बयबो। अननानै हेल्प खालामदो। आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननाव गुरैयै खावलायहरनाय थाबाय। हेल्प खालाम, हेल्प खालाम होनदोंबा दे बयबो दे बुंदो। हेल्प खालाम।